মানে নাইন তঙ্গ जों তাবো যন্তর মন্তর থাঙ্গै जों গণ অবস্থা নাসুকনাই সিনি বুড়ি রগর পাল যতন রুমনি যতন নংখর লাইখা যন্তর মন্তর রেলি খাই থানানি বাগিনাই जों बेलेखे तंथगो बेलेखे खाकजों मामानो गावनि हिमालय जतन चिनि ट्रेडिशनल ड्रेस गानलायनाय जों नंखर लाइखा एमनकि चिनि लांगाबो दङ अ लांगा तिमानि मानेनो चिनि सिम्बल चिनि TWF नि फ्लेगो चिनि सिम्बल इजाक लांगा रिजाक जों अ लांगा तुमा मानेनो अ लांगा पुंया सा पर्यन्त जों त्रिपुरा फिरगिया हिनमान हाइकै जों खुनुमानि अबो गलायो जों लांगा हरि फाइमानि आबनि बागै तिनि बेलेखे खाकजांगो बेलेखे तंथगो जों ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि बागैनाय आन्दोलन जों बुरि रग अ दिल्ली हाइ भारतनि राजधानी दिल्ली हायरग जों फाइ बुरि रग दल दल खालायनाय त्रिपुरानि खरकजांगै अब इतिहास रचना खालायनानै थाङै दङ अब इतिहास इंगै थानाय इतिहास गाबांनाय चिनि बुरै रग ताइ चला रग सिक्ला रग अर फाइ त्रिपुरा मथा यत IPFT TWF रग तिनि अरव जों आन्दोलन नंखलायजा ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि बागैनाय तेबो दङ अरव IPFT रगबो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड हामजागैनो बरबो जों बाक्सा सामिल उंलायनाय अ जन्तन मन्तर बरम नों नों किसा सारि नों नरक ताबो और दिल्ली तंग तो त्रिपुरा हासे तंगनाय बुमा बदल रनो एबा त्रिपुरा हासे लुकुरनो ताम कम कसा नमसं हामबाय तिनि जों जन्तर मन्तर फाइजाक तिनि मियान माने जों ट्रेन लेट उखा फाइमालिया तब कष्ट मस्त खालायफाना जों तिनि फुङा आइसुबो सपायका बेलाखेन खा तंथकजाक तिनि अर फाइजाक तिनि बुरि रग ताइचेला रग सिक्ला रग जतन फाइजाक जों कष्ट न कष्ट हिया जों लेंगो न लेंगो हिया जों बिराम करिफानो तिनि त्रिपुरा सारक तंथाय केसाबै थांखाबा अ तंथाय केसाब माने यगनानि हिंके जों तिनि ग्रेटार त्रिपुरा नांगौ तिनि बुबाग्रा थामचा माने अ थामचानो तिनि जयेन्ट मुभमेन्ट जे IPFT बाय मेमोरेन्डाम जों थामचा जत थामचाके फैमाने बेलायके जों तंथगो सारा त्रिपुरानि चिकन बदल रग थामचा उखा आबोनो चिनि तंथं माने तिनि जों बुरि रग बेलायकेनो खा तंथकजाक जे सुपानो नवार बायं फाइफानो कथर फाइफानो बाथागे जतनो सिमाय तांजाक जोनो ताइरुकी मालिया ताम हिमालय चिनि वाल नांगैखा बुइबाय शासन खाइजागै बुइबाय सातक जागै माचिया मानंयाङै नखु कुरिङै चिनि 184 जना राजबंशरक नि जों बुसारक এই बुसारक ताबु तंग केसेबो तंगो अ तेंकोसेबो यगनानि हिंगांके जों त्रिपुरा सारक थानसा अ थानसा जों थानसा हिंकेने जों अब यगनाय आबं हिंके ग्रेटार त्रिपुरा लेन्ड आबोनि बागैनो आं सानाय जत ताकु बुकु त्रिपुरा तंनाय रक ताबु नरक जोंबाय दिल्ली जन्तर मन्तर फाइमे एफानो चबाबो सामिलुंमे एफानो नगो तंतुतै नरक थानसाखे चिनि बागै सुरिदि जों साक सरि काहामुङै तंनानि ताइ चुनो फानदिनानि नरनि कक थाइबायखै चुनो नरक फानदिवाय खाकसांदिदि जों अ जागाव साक्सेस सुङै फिरगै फाइमानानि अबायके नरक सिनि बागै दिआइदि जों खाख्लायो नरक सिंबाय लगि तंनाय नरक सुनो सापुट खाइ तंनाय नरक आलगा कक सायावै kaham komen bay kaham kok thai bay chuno khak sang dena hene nak chungwan chugo tini seng bathagya seng tabo ruanari lainai seng tabo ro banner borom laijak buri rok chini traditional dress kanai seng sobawa ongkhol laijak o soba seng mathagya jato din pojonto chini greater tripura land mai asa sungna tai uklog kharlani pano seng sujog korikha अ सुजुग करिखानि बागैनो तिनि बुबाग्रा जोंनो ग्रेटार त्रिपुरा लिवै चिनि शासनो जों तंनानि बागै बुबाग्रा जोंनो लगि दङ बुबाग्रा लगि दङबा आ सबा साक्सेस जोंनाय अ साक्सेस जोंनायाव कोनो दिन अब मिस थांलाखिनै जों जतन पयत खलायो चिनि त्रिपुरा सारक एकजुट सेङै तंना नांनाय मथा कुरु गाखाय तंना नांनाय आबो सां कबुं नारो हामबाय